दिनै अ जागाव जों बेलायखिनो खाथं खाजानि बिसिंतै बंनि मानखा जतनि साक्तार मानिबाय तै बुबाग्रानि नाहार मुंबाय दिनै फार्स्ट प्लेनारि सेसन लाबोखौ जों फुंनि 10:30 बाजि दङ अजराव गोबां जों बरक मालायखा कान्चनपुर आम्बासा दिनै आयंग 48 करमसरा 47 आम्बासा 49 सामुनु गोबां जायगानि बरक जों फाइ दंमानि नखाथिनि फार्स्ट प्लेनारि सेसन दिनै 15 तारिख खाना 16 तारिखआव फाइथा खुंनाय दिनै अ जागाव अबाहायखनो दिनै अप्रा साक्ता रक बाहायनो जेरै साक्तारि सामुं थांनाय रक नरक मिडिया रक बाहायनो फुंनि सिमिउ नरक फायलायजा मियानि सिमिउ नरक फायलायजा जों नुबाय दङ अबाहायखनो दिनै नुखा जतन दिनै बुमा बदल रखुंथों दिनै इउथ रखुंथों दिनै पेरेन्टस बडि रखुंथों जतन साक्तारि फायलायजाक बे अ साक्तारि फायमानि जागाव अबनो बाबकनानै मुसुंगो जे बुबाग्रा बाहायनो बिनि साकसरि हामियातुतै मियानि सिमिनो अरब फाय नायकल फायजाक थासिं खुंगो बाहायनो आं दिनै बरमग्राम प्रेसिडेन्ट बरमग्राम गिरांखौ साबायबो मालायखा बबता बर आफुजल नखौ बाहायनो मियानि सिमिनो नायकलि दङ दाबुबो नायकलि दङ अक्रा साक्रा रकनि नायकल मुं दिनै सिक्ला रकनि तुइबुल मुं दिनै बुमा बदल रकनि जतन कबलि दिमानि आबो दिनै बेलायखिनो मोसांजाक बेलायखिनो स्रांजाक बसकांनि सालनि बागै अबो एसे पहरनि लामा जों नुगुरै दङ बुकसाक जरा जों नेशनेल पार्टी रकबो नुकमानिगो नुगुजे जों बुमा बदल रकनो एबा बुरि रकनो असक साक्तारि फैमानि नुगिया बे ताबुनि अजराव दिनै बुरि रकनो बुमा बदल रकनो दिनै सिक्ली रकनो साक्तारि फैमानि नुकमानिगो बेलायखिनो दिनै दफानि यगजाक लामाव थांखुनि जों नुगो